खुलुमबाय गासै मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाबोदों बे भिडिअआनो जाहैबाय मोनसे जों मिथियै बै समाव एक्स एनडिएफबिफोर एबा एनडिएफबिफ्रा संग्राम खालामनायाव दावहानि समाव आउट अफ इन्डिया माने गुबुन कान्ट्रिफोरावबो जि भुगिनो गोनां जादों नैबेफोरनि जारिमिनफोरखौ जों मिथिया बेनिखायनो माखासे जारिमिन गावनि एक्सपिरियेन्सनिफ्राय जोंनो नैबे आदा एम दाफुङा जोंनो फोरमायनानै होगोन माने बिथाङा माने बांलादेशनि जोबथेसालियाव 6 बोसोर जेल जाबोनाय हारिनि थाखाय मावनाय समाव नैबेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन। दा नैबे आदायानो जाहैबाय एम दाफुं बिथाङा नैबे पर्बतजरा एरियानिनो गामिया मा होनो आदाना दुलिगाव गामिनि आरो बेनिफ्राय आफादाव मा सनाव जइन जायामोन? आं 99 आव जइन जानानै हमजानाया मा सनावमोन? 2004 आव हमजादों आरो हमजानाया बांलादेश आर्मियानो हमा ना सोर हमामोन? बांलादेश आर्मि बिडिआर होनना बुङो ने? आच्छा ओमफ्राय अबे जायगायाव हमा नोंखौलाय? जोंखौ साबसेमोन नोंसोर? जोंखौ हमनो मोननाया दुबावरा थानानि सिङाव मोनदों आरो बांलादेश दुबावरा थाना। आच्छा बहाबा थांबाय थानायाव आरो जोङो मेघालयनिफ्राय थांदोंमोन। जोङो बिथांमोनाथ' हजोंनो दंमोन हालुवा गामियाव अफ्रि दैमारि बिसोरो आच्छा जों केम्पआव एखे लोगो मोनखानाय आरो दा जोङो बावहाय जों मोनसे खामानियाव फैदोंमोन मेघालयआव मास मोनसे लादों आरो आच्छा माने मास मोनसे माने दानसेयानो लायो दानसे लादों। आच्छा दा बे दानसेनि उनावहाय जोङो थांफिनदोंमोन बे बागमारा होननायाव। दा बेवहाय जोङो बारलांनायाव बर्डार क्रस खालामनायाव हराव मोनसे न'खराव थाहैनायावहाय दुब्लि बारियाव हारसा मानसि लोगो मोनदोंमोन आरो दा बे हारसाया जोंखौ दाखाइट होननानै कमप्लेन होनानै बिडिआरफ्रा हमहैनो गोनां जादों। आच्छा पाब्लिक रिपर्ट मोननायखाय नङाब्ला जोंखौ हमामोन आरो बे आरो बेनिफ्राय जेलावहाय माबायदिमोन? जेलावथ' जोंखौ 24 घन्टा सेलावनो दोनो सिङाव फुरा लहानि सिङाव सेल वालानो बेसेबा गोजौ जों थानायनिफ्राय जों थानायाव मोननै वालखा ओमफ्राय बिनि सायाव आरो वाल दंबावो बेसेबा गोजौखा। दा जों बेबायदि माने दुखु खस्थ' सैनांबोदों आरो दा बावहाय जोङो गाननाय जोमनायबो मोनबोखायाखै गाननाय जोमनायखौ मदद होदों। मदद होनाया दा गुबुन आफादनिसो मदद होदों। आच्छा दा बिथांमोनाबो जेल सिङावनो दंमोन। दा बिथांमोननि मुङानो जाहैबाय अनुप चिटिया, बाबुल सलमा, लक्की प्रसादमोन आरो बिसोरो। आच्छा दा बिसोरो जोंनि खस्थ'खौ जेलारनाव सोङै बिथांमोनानो गाननाय जोमनायखौ जोंनो हरोमोन आरो आच्छा जोंनि आफादनि फारसे जेबो माबा सहैयामोन। बे आफादनिफ्राय सहैयाखैमोन आरो बे आरो साननाय हनायफ्रा माबायदि फैयोमोन बे समावलाय? साननाय हनायाथ' नोङो मेन्टेलि बियो हाफ मार्डार जाहैबाय। हाफ मार्डार जाय मानसिया नोङो बे माबाखौ खस्थ'खौ नोङो सहायनानै थानो हाया बे क्रेकबो जायो। क्रेक जानाय बुहुत मानसि दंमोन जोंनि सेलावनो आरो जिन्जिरजों खानानै दोनोमोन। आच्छा बिथांमोनखौ बे सानै साथामसो आरो दा बुहुत मानसिखौ जोङो फासि होनायबो लोगो मोनबोदों। बिथांमोना बांलादेश एन्टि माबा उग्र दा बेफोरखौ जोङो फासि होनायखौ नुबोदों आरो जेलाव थानाय समाव। बेनिफ्राय गनायाव माबोरै गबोखो? गनायाहाय जोंखौ बे जेलारा माने थगायालासे नोंसिनि माबाखौ ठिकाना माने नोंसिनि जायगा दा बबे जायगानि बबे डिस्ट्रिक्टनि बेखौ नोंसोर थगायालासे सैथो माबाजों लिरना हो। थगायोब्ला खिन्थु बेयावनो थाबाय थानांगोन बावनो सेवलांगोन बे खोथाखौ बुंदों आरो दा बावहाय जोङो सैथो बाथ्राखौनो बुंनांदों माने आउट अफ कान्ट्रियाव थानाय नालाय जोंथ' सहैथारनांगोन गावनि न'आव। दा बेखौ जोङो इन्डियायाव फाथायहरगोन फाथायहरनायनि उनाव थानायाव सहैगोन थानायानो बेवहाय भेरिफिकेसन थांगोन। दा बे भेरिफिकेसनाव बिसोरो सोंदों जोंखौ जे खाथियाव गागि मानसि गावबुरा बा सेक्रेटारि सोर दं नों मिथिनाय? बेखौ आङो खोन्थाबाय गामिनि गावबुराखौ आं मिथिखायोमोन।
दा बेवहाय नोङो आंना जोंनि माबायानो मथा मथि थांफिनदों गिदिंनानै थांफिनदों आदसा माने बे माबाया रावबो सिखार जायाखै बेवहाय गिनानै बे समावथ' नों बहुद माबाना औ गिनांगौबो गिनांगौ बेवहाय नोङो रावबो सिखार जायाखै थांफिनबाय गिदिंनानै नेक्स्ट सेकेन्ड बारावहाय हरफिनबावबाय हरफिननानैसो जोङो बे जेलारा बुंबाय जे फार्स्ट लिस्टआव नोंसिनि माबाबाय माने जोंनि नाम गाबज्रिबाय गाबज्रिनानैहाय ओरै खिन्थु बै थानाय जेलाव थानाय समावनो जोंखौ बिराद खस्थ' होखादों जोङो हांगार स्ट्राइक खालामैसो जेलारा बायद' जादों जे बिसिनि माबाखौ माखासे लिस्ट हरनांसिगोन आदसा नोंसोर हांगार स्ट्राइक खालामदों जेल सिङावनो औ बे एम्बासि दं माने हाइ कमिसन भारतनियाबो नोङो इण्डियान एम्बासि औ बे एम्बासिया माने मानसिखौ कालेकसन खालामो माने उमुक जेलाव बेसेबां दं उमुक जेलाव बेसेबां दं बेखौ कालेकसन खालामनानैसो जयै हरो नङाब्ला हरा आदसा दा बिदि कालेकसन खालामनानै जोंखौ फार्स्ट लिस्टआव गोलैबाय हिसाबै जोंखौ हगार हरबाय माबायाव 2008आव आदसा आदसा ओमफ्राय इण्डियान एम्बासिया माबा हेफाजाब होनाय बायदि जादों नामा औ बिसोरनि मददजोंसो मावो नालाय औ माने बिडिआरनि आखायाव होबाय बिडिआरआ बिएसएफनि आखायाव गथायबाय बिदि आरो ओमफ्राय गबोनानै माबायदि थाफैया बेवहाय गबोनायाव समाव आंखौ बर्डारनिफ्राय लायदों माने अफिसारा मोजांमोन हारसा मानसि खिन्थु सानै मानसि बर' मानसि दंमोन आरो माने नोंसोर माने बेफोरबायदि खामानियाव मानो थांनांगौ मानि हाथियार हमनांगौ जादों बर' मानसि आदसा बर' मानसिबाव बियो सानैबो आं सानबाय मा नोंसोरलाय मा गावबागाव उदैनि थाखायसो मावदों आं जेबो बुङाखिसै अफिसारा बुंदों आंखौ उमुक दा नोंदि जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबाय बे नोंनि हिस्ट्रियाव लिरनानै दोनजागोन नोंनि माबायावहाय नोंनि जारिमिन हिसाबै थाबाय थागोन बे खोथाखौ बुंदों आरो अफिसारा ओमफ्राय मेघालय फैनानै आंथ' नोङो जिनुइन मानसि खिन्थु आं खारनो गोसोबा खारनो हागौमोन खिन्थु बहा खारनो आंलाय मोनसे जायगायाव आंखौ दोननानै बिसोरो जयैनो मोनसे माबायाव थांदों दखानाव थांदों बे समाव खारनो हायोमोन आङो मेघालयआव आं खारा मानो खारनो आंलाय गहैखासिगोन आंथ' नोङो लिडार बे समाव नोङो माबाबो गैखायामोन लिडारनि माबाबो गैखायामोन दा नोङो नैबे आं सिसफायारखौ लोगो मोनफैबाय दा बावसो नोङो आंना रेंकआ गाखोदों आरो दा बेवहाय नों इण्डियायाव जेलाव थाफैबावनाङा नामा जेलावहाय आङो 14 दिन थानांदों इण्डियायाव औ 14 दिन थादों 14 दिन थानायनि उनाव आङो गयैनि सिगां आंखौ एसपिआ सारेन्डार जाबाय थानो थिनदोंमोन धुबुरि माबायाव दोनदों जेलाव एसपि आंखौ सारेन्डार जानो थिनदोंमोन जे नों सारेन्डार जादो नोंनो एथ' लाख होनोसै 5 लाख होनोसै जाबाय दा उमुक सारेन्डार दं बिसोरजों थिखा मावनानै जादो आं सानबाय मा 5 लाख होगोन माने बिसोर 5 फैसाबो होनाय नङा गावहा रेंकआ देरगोन बांलादेशनिफ्राय फैनाय आं जेलावनो थागोन नांगौबा आं मावनानै जाहैगोन हालेवनानै जाहैगोन आङो आंना बे खोथाया ओमफ्रायहाय दा आङो खबर हरबाय जेलनिफ्राय बिथां ओरै गुस्लाय होननाय दंमोन जोंनि बेबो सिनियरखा जोंनि धुबुरिनि बिथाङा जगाजग खालामलायनानै आंखौ मानसि हगार हरनानै नायहोबाय आरो जेलावहाय दा बेवहाय कयेक दिननि थाखायनो फैसा हरफादों माने फैसाखौथ' जों मोना जेलारासो माबायो खरसा खालामनांगौ जेलार खालामो उमुकनो माबा नांगौ पेन्टेन नांगौ बिदिबा जेलारा खरसा खालामनानै होयो आरो बे बेनिफ्राय नोंथांनि एसेबां खाथिबोनायजों जेल जाबोनाय बिराद भुगिनांबोनायनि उनाव जि बिटिआर एकर्ड जाफैबाय बे एकर्डखौ नोंथाङा माबायदि मोनदों बे एकर्डआथ' आंनि साननायावहाय आंनि साननायनि बेलायावहाय जेबोआनो जाफुङाखै दा नों गोबां मानसियानो मार्टार्स जालांबाय थैलांबाय मुंख्लं जालांबाय दा बेफोरनि थाखायनो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हायाब्ला दा नोङो एकर्डनि बेलायाव जों बेखौ बोरै
गोजोन गोरोबथा एकर्ड होननानै बोरै गनायनानै लानो हानो दा नोङो एकर्डआथ' नोङो बै जायनोखि मुंख्लं जादों बिसोरनि थैनि थैसामनि दारैसो जोङो बे एकर्डखौ खालामनो मोनदों बा जायनाखि गादियाव जिरायदों बिसोरबो जिरायनो मोनदों खिन्थु नायग्रोनांगौआ आंना फार्स्ट टाइम मुंख्लं न'खरखौ नायग्रोनांगौमोन रिहेबिलिटेसननि माबायाव आरो मोनग्रोनांगौआ बिसोरसो मोनग्रोनांगौमोन जायनाखि थांनानै दं बिसोरो हाजिरा मुजिरा मावनानैबो जानो हागौमोन हयथ' दावराव दावसियाबो जाया जानो हागौमोन आरो बे मानो होनोब्ला जिउ बावनायनिख्रुइ देरसिन बावसोमनाय आरो मा दं जेबो गैया बेनो आरो दा जोबनायाव बेनो मानगोनां रायजोफोर माने सासे बै समनि सिनियर एक्स एनडिएफबि आरो जेलनि माखासे जारिमिनखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानैहाय आङो नैबे भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो नोंथांमोना मा सानदों माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो हागोन बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि